नै लोगोफोर जाय बिथांमोना हाजोनि ना नुफेराखै नायदो बाबा गणेश दुगैग्रा लोगोफोर नै जों दा गणेश मन्दिर खाथियावनो सफैबाय जायगाखौ मोनखाबाय एरियाखौ बेनो जाबाय गणेश गेलेग्रा होननानै नाम दोन्दों बिथांमोना जायफोर बिथांमोना फैबाय थायो सिगांनिफ्राय बिथांमोना ओमफ्राय ओरैबायदि खि दङ बिसिनि माने हासुदै मोनामजोबखायो आरोखि बाबा गणेशनि ओरैबायदि माने बे एरियाया फुरा बिसिनिनो गोजा जाहैदों माने मोनामनायनि गन्धनि माबायानो बेलेगखा सेना जुदि नोंथाङा फैनानै एक्सपिरियेन्स लाफैयोबा नोंथाङा बुजिखागोन आरोखि माबायदि मोनामनाय माबायदि गन्ध नङाबा गुबुन साइडआवथ' बेबायदि मोनामा बिनिफ्रायनो ओरैबायदि गन्ध बिथांनि माने हासुदैनि माबा खिनि एकदम मोनामनाय गन्ध आरोखि गोजौआवसो नै माबाया अन्थाइ गोजौआवसो नालाय बाथौआ अन्थाइ गोजौ गाखोबोनांगौ जायो नै ओरैहाय एकदम एसे मोजाङै गाखोनांगोन आरो दैफ्राव लिमोनला जायोबाथ' एसे गिनांगौ अन्थाइ ओमफ्राय नै सोरबा बबेबा गामिनिफोर फैनायफोरा गाग्रा होदों नामा नैयाव ओंखारलांसै ओरैहाय ओंखारनांगौ आरोखि नै आथिङा गाहायाव बेबायदि जाहैबाय ओरैहाय ओमफ्राय नै बे गोजौमोन बाथौआ बै गोजौआवमोन आरो बाथौआ ओरैहाय सिरिया थाना ओरैहाय खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो ओरैहाय बाथौ मन्दिराव फैदों ओरैहाय भुटानाव गोलैयो बे इन्डियायाव गोलैया दा जोङो बाथौ मन्दिरावथ' मैया सफैबाय नोंथांमोनहा नुबाय भिडिअखौ दा जोङो थांनो नागिरदों गणेश मन्दिर आरो लक्ष्मी मन्दिराव जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडबा नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि एकदम अन्थाइ हारां हाथां ओरैहाय नै अन्थाइ गोजा अन्थाइजों बास्लाय बास्लायसो थाबायनांगौ जायो ओरैहायनो दासो फैगासिनो जोंबो मानसिफोरा जों दा थांबाय थादिनि ना मा होनो लोगोफोर ओरैहाय थांनांगोन जोङो नै ओरै जों बयबो ओरैहाय थाबायलांबाय थानोसै ओरै टार्निं लानोसै स' नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टबा नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो जों थांबाय थादिनि लोगोफोर जों दा भुटानाव थांनो रेडि जाजोब्बाय जोङो ओरैहाय थांनोसै देलामजों ओरैहाय हाग्राजों थांनोसै जों ओरैहाय थांबाय थानोसै लोगोफोर थाङै थाङै बिदिनो 3 घन्टासो जाहैगोन नामा नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर बेयाव एसे फुजा होलांनांगौ जाहैदों आरोखि माने जोंनि बर्डारखौ बारलांसिगोन नालाय ओरैहाय बेनिफ्राय सानसेखौ लादों लाबाय जों दा बिराद मोजां जायगायाव नै थाथ'फैबाय लोगोफोर बेयाव माने बिनिफ्राय बारहोआ नालाय पारमिसन गैयाबाथ' बारनो मोननाय नङामोन जोंहा दा पारमिसन दं नालाय माने लेखाखौ नायो बेयाव ओमफ्राय बिनिफ्राय बारनो होसिगोन आरोखि जों बोराय मानसि थांबासो एसे माबायो बै नुहुरनायनियानो भुटान हाजो जाहैबाय बेनिफ्रायनो ओरैहाय जों बिनिफ्राय थांबावनांगोन ओरैहाय सिंजों दा गावसोरबो थांफानोबा ओरैसो होनबावबायसो आं ओमफ्राय मा होनखो जों थाङा जानाय लोंनाय मा जानाय मा बे हाजोआनो भुटान गोलैबाय नामा नैबे इन्डियानि होमबा दरनैसोल'थार नामा इन्डियाना जों फुजा होनो फैनांगौ थारमाने जों ओरैबायदि खालामनांगौ फुजा होफैनांगौ फुजा होनानै जों फुजा होयै खालामनानै जों बेखौ
बे जोंनि बाथौ लोक्षि बेखौ जों लानो हानांगौ आरोखि बे बाथौ आरो लोक्षिखौ जों लानो हानांगौ आरोखि बाथौ आरो बे गणेश आफा गणेश ओमफ्राय लोक्षि ओमफ्राय बेखौ जों फुजा होयै फैनानै जों लानो हानांगौ आरोखि बेखौ थारमाने दिनै ओरैबायदि टारगेट जानांगौ जोङो टारगेट जानाया जों बेबायदि फुजा होयै होयो जोंहा दा जेनेबा हा दब्लायसे बैथिं थांनानै ओमफ्राय एसे जों मोननांगौ आरोखि जोंथ' फुजा होखायो नालाय बिसोर गावसोरथ' होखाया नालाय बेखायनो मोननांगौ आरोखि जों बेखायनो बेबायदि जों माबा खालामो आरोखि फैनो थाखाय आफस'स जाबाय माने दैलामजोंसो थांनांगौ नालाय लामाया एसे प्रब्लेम जायोथ' नैबे अन्थाइफ्रा माने एबाराव जोङो फार्स्ट टाइम फैनाय नालाय लामाया बानायखानाय गैया लिक बेनिखायनो दा एसे प्रब्लेम जादों ससे ओंखारलांबाय जोङो दैलामाव जों दा थांबाय थादिनि बिदिनो थांनांसिगोन खस्थ' मस्थ' सौहैनांसिगोन मोजां दैलाम बिथांमोनहा डिउटि दङ बेयाव ओरैहाय अन्थाइ गोजा नै बेखौ ओरैहाय बे अन्थाइ बारियाव लिक खालामै खालामै थांनांगोन ट्रेक्टरा मानो फार्स्ट टाइम जाबाय नालाय जोंनो फैनाया एबार जों थांबाय थादिनि जोङो माने ट्रेक्टरजोंसो फैयो लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ गारि मोजां लांबा जायो माबा मानो फैदों ट्रेक्टरजों बिदि साननांगौ ट्रेक्टरजोंनो फैबाय थायो नालाय गामिनिया आंबो माने फार्स्ट टाइम फैफाबाय आरोखि जि गारिजों फैदों फैफाबाय आंबो रायजोयैनो ना मा होनो ट्रेक्टर दङ बेसे गोजान दंबावो बहुत गोजान दं बहुत गोजान दङ बेखौ मोनैयाखै बेखौ बारलांनानै ओरैनो दैलाम एबार दैलाम जालांजोब्बाय बार खोलो खोलो जोबोद मोजां थाबायनो एसेस हाग्रा जाहार जाजोब्बाय बे जंगल SSB फोरियाव डिउटि दङ माने बर्डार बायदि माने बिथांमोनहा बेनिफ्राय पारमिसन गैयाबा थांहोआ आरोखि मा हारा मोनबाय बेलाय मै हारा सिख' जानायमोन नामा नै मै हारानो मै हारा मै हारा सिख' जानाय जाहैदों ओमफ्राय जफेखो ना माखो मा हारा बे मै हारानो मै नंगौ सिख' जानायनो नै बना लाखादो बना हायो लाखादो नोंसोर संगोन ना बनखौ लाखानांसिगोन नामा थाखायोलै जायगायानो गैया ट्रेक्टरा नै ओरैनो खुनुरुखुम बन लाजानो अन्थाइया नै गिदिर मैदेरखिया नै मैदेरखि बारा गोबावनि नङा खोमालै खिया ओरैबो दङ औ मा आन्दायनानै थाबोयो नेसो लाबोनांबाय आं नै सासे आन्दायबोदोंमोन ना जारलालै भुटान हाजो मोनबाय ओमफ्राय सहैथ'वाखै एसे दंबावो जाहैदों बिराद साफा नुदोंलै जायगाखौ बेखौ ख्रि ख्रिनो अन्थाइनि माबाखौ बिराद गोलाव थाबायबाय दिनै बेबायदि थाबायफेराखैमोन बिराद बोसोरनि उनाव बेबायदि थाबायनायनि एक्सपिरियेन्स आरो लाबावबाय
फिन खेबसेबाव नैयाव बिथां दङ जोंहा जानागुरु फाइनालि जों दा मोनफैबाय बाथौआव लोगोफोर जायगाया बेनो बाथौ मन्दिर माबाया बाथौआ बै एसे गोजौ नुहुरनाय बैथिंजायहाय नायलांबाय थाबानो नुगोन नोंथांमोना जों दा गय जरा फाथै जरा होनानै एसे बावबाय जों बेयावनो थासिगोन केम्पखौ बेयावनो बानायगोन नोंथाङा नायलांबाय थाबानो बुजिसिगोन ना मा होनो लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो मारिनानै दैयाव सोमनानै दोननाय बथलखौ गाबोननो नांगोन ना बे जाबाय सबा मारिनानै खनायाव गोजोमनानै दोन दैखौ नुनाय जायगायाव बे एसि रुमाव रेफ्रिजारेटराव दोननाय जाबाय साया नांलाया जायखिजाया नैबेनिफ्राय ओरै फुजा होबाय ओरै गाखोलांग्रा बेखौबा सोर बानायनानै होखोलायरा सोरबा फैनायफोर नामा बाथौआ बे गोजौआवनो जाहैबाय बेयाव जों थांगासिनो दङ सालायथारलै लहाना एसे दाब्लां जाबावनांगौमोन एसे दाब्लांबा अन्थाइ आइखौल' माबादोंलै आइखौल' लानोसै बेखौनो लादो गेदारनो जों दा बयबो दुगैखां लोबखां नैबेयाव जोंहा आफा बोराइ बाथौनाव जों माने गाव गावनि गोसोनि साननायखौ माने जाफुंथों होननानै बोर बिबाय जोङो बयबो साफा साफा सिगाङावथ' रायजोनि बावबाय जोङो ओमफ्राय साफा साफा जों बयबो आफा बोराइ बाथौ आरो आइ बिमा बरमानि बिस'हरिनाव जों आर'ज गाबबाय आइ बरमानि बिस'हरियाबो खाथियावनो थायो जोंना आफा बोराइ बाथौनि लगालगि थ' जोङो खुलुमखांबाय बयबो जोङो गोसो गोथारै दुगैनानै जेबो जायालासे जों बयबो नै फंबायमोनहाबो खुलुमखांबाय ओमफ्राय सिरिखौ नायदो नै जोंना बाथौनि सिरिया ओरैहाय आरो ओरैहाय दै दङ खाथियावनो ओरैहाय बिराद गिदिर दै जायो बे ससेनिफ्रायनो रानो दैया बैथिंहाय गैला नायलांबाय थादो नै जोंहा दा मोनानि जानाय लोंनायनि थाखाय रेडि खालामबाय ओरैहाय लाब्रानि थाखाय बान्दा कफि हागासिनो दङ ओमफ्राय ओरै फंबायमोनहा जि बेस्थ' हानायाव बान्दा कफि हागासिनो दङ ओरैहाय ओमफ्राय संग्राफ्रा नै ओरैहाय दालि आरो ओंखाम संगासिनो दङ बिथांमोनहा फैनो हाथाव नंगौना नङा नोंनो नाय केपासिटिखौ आंबो नुदों जेनेबा लामाखौ फैनो हाथावथाव नंखाया खिन्थु लिग लिग थायोबा एसे फल' खालामबोगोन नामा सानदों आं सिगांनिबो फैनाय मानसिफोरखौ सोरबा फैदोंबा आरो दाथ' मोजांसो बावबाय आं जायगायाव नायाखैनो ओरै गिदिंनानै थांदों एसे आं गोदो गोदाय ओइ सेंग्रा आमोलाव फैनाय बियो सोनाब खाथियाव गुड मर्निं लोगोफोर जों दिनै नेक्स्ट डे जाफैबाय बयबो सिखारजोब्बाय ओमफ्राय आंबो सिखारबाय नै दुगैनोसै लाल साहा लोंखांनानै दुगैनोसै ना मा होनो माबा मोनसे फिसा जाना लानानै नङाबाथ' दुगैखांनायनि उनावथ' मोनजानाय नङाना जों दिनै थांगोन गणेश मन्दिर आरो लक्ष्मी मन्दिराव थांगोन जोङो गणेश मन्दिरनिफ्राय लक्ष्मी मन्दिर बिराद गोजान जायो हान्थिनांगौआ अन्थाइ बारस्लाय बारस्लायसो थांनांगौना गोबां खस्थ' लामाया जोङो थांबाय थादिनि ना मा होनो लोगोफोर आं दुगैखांनायनि उनाव रेडि जानोसै नायलांबाय थादो दा जोङो थांनो नागिरदों गणेश मन्दिर आरो लक्ष्मी मन्दिराव जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि एकदम अन्थाइ हारां हाथां ओरैहाय नै अन्थाइ गोजा अन्थाइजों बास्लाय बास्लायसो थाबायनांगौ जायो ओरैहायनो दासो फैगासिनोमोन जोंबो मानसिफोरा जों दा थांबाय थादिनि ना मा होनो लोगोफोर ओरैहाय थांनांगोन जोङो नै ओरै
जों बयबो ओरैहाय थाबायलांबाय थानोसै ओरै टार्निं लानोसै मोजां उदै खालि खालियाव फैनाय ना उदैया एसे मा होनो बिदि थाबायफेराथ' उदै खंख्लाया एसे सालायो आरोखि बिराद गोबाव जाबायमोन ना थाबायिया बेबायदि ओरैहाय दैया बिराद मोजां दै बोहैनाय आवाजानो ओरैबायदि माबाखा समायनाखा आरोखि मोनायावथ' आरो बांसिन जायो सोदोबा सानाव एसे खम जायो बाट दा होमबाबो एसे बांसिन दावराव खोनादों बै जराव जों जेराव केम्प बानायदोंमोन ना थादोंमोन बेयाव एसे खम खोनायो सानाव आवाजखौ मोनायाव एसे बांसिन खोनायो दा जों थांबाय थादोंनि बेबायदि अन्थाइयाव बास्लाय बास्लाय थांनांगौ जाबाय नै बेबायदि अन्थाइयाव नै गालिनबायमोनानो आङो पार्बती नाम का ये एक वाटरफॉल है वहाँ पे सॉरी पार्बती नामनि मोनसे बिराद समायना वाटारफल दं बेयाव नै बिराद मोजां नुयो दालाय जिरि जिरि बोहैबोनाय नै बे दैयाव बेहाय नांफैबाय आरोखि ओरैहाय थांबाय ओमफ्राय जों दा बयबो बेयावनो दसे थाद'दोंमोन बिराद मेंबाय ना अन्थाइ गिदिर गिदिरजों बारबो एकदम सेन्देल फुरानाबाथ' जाया फिस्लायजोबो जुथाथ' गाननो हायाना प्रब्लेमा बेनो फिस्लाय बेखायनो लासै लासै फैबाय दा फैनानै बे वाटारफलाव मोनफैबाय नैहाय मेंबाय जों दा बे वाटारफलनि खाथियावनो दङ लोगोफोर जों बेयाव एसे रेस्ट लानाय बायदिबो जाबाय आरो एसे फुजाबो होबाय बेयावनो बे वाटारफला ओरैहाय खोरोम दावगायारि बिथाङा औ इउटुब खालामगासिनो दङ ब्लग माया जोङो दा माबायाव भुटानावसो दंफैयो ओरैहाय मन्दिराव थांनो नागिरगासिनो दं गणेश मन्दिर बाथौ मन्दिरनिफ्राय फैबाय गणेश ओमफ्राय लोक्षि मन्दिर नाया नै नाया बिराद ना दङ ओइ सोरलाय बारा नुहुरालै ओइ अन्थाइखौ एसे गिदिर गिदिर मोनबाय दासो आयु नाया नै नोगोद जेव खायनि ओरै मबाइलाव एसे फिसा फिसा नुयो बाट बिराद गिदिर गिदिर ना दं बै गेजेराव बै गेजेरथारनियाव गिदिर गिदिर मजा ना आदार जानाया मजा नायदो गाइसमोन नै ना आदार मुरि होदोंनानो बिराद जायो मोजाङैनो गरमनि फुख्रि नामा बियो वाव बिराद बुरजा ना दं बेयावनो नोगोद दङ एबारनि बायदि ना नुफेराखै खिन्थु ने बेबायदि फैनायाव बुङो जन्नत ओरै मोजां जायगा बेबायदि अन्थाइजों थाबायलांनांगौ जाहैबाय
This is called Jannat. सा थाबायनायनि मजायानो आलादा मेङोबाबो माने मेंनायनि फिल फैया बेबायदि आरोखि बेबायदि जायगायाव फैयोबाथ' नै बिराद मोजां सेरेब सिरिलायनाय आरोखि बियो बेहाय बिराद मोजां फ्रि लोगोफोर नै जों दा गणेश मन्दिर खाथियावनो सफैबाय जायगाखौ मोनखाबाय एरियाखौ बेनो जाबाय गणेश गेलेग्रा होननानै नाम दोनदों बिथांमोना जायफोर बिथांमोना फैबाय थायो सिगांनिफ्राय बिथांमोना ओमफ्राय ओरैबायदि खि दङ बिसिनि माने हासुदै मोनामजोबखायो आरोखि बाबा गणेशनि ओरैबायदि माने बे एरियाया फुरा बिसिनिनो गोजा जाहैदों माने मोनामनायनि गन्धनि माबायानो बेलेगखा सेना जुदि नोंथाङा फैनानै एक्सपिरियेन्स लाफैयोबा नोंथाङा बुजिखागोन आरोखि माबायदि मोनामनाय माबायदि गन्ध नङाबा गुबुन साइडआवथ' बेबायदि मोनामा बिनिफ्रायनो ओरैबायदि गन्ध बिथांनि माने हासुदैनि माबा खिनि एकदम मोनामनाय गन्ध आरोखि मा होनो जों दा फुजानि थाखाय रेडि खालामबाय मानसिफोरा नै ओरैहाय बिथांमोना रेडि खालामगासिनो दङ ओरै दै जिं जिं बेयावनो दै लोंफैयो बिथांमोना बेयावनो दुगैयो बेयावनो आरोखि एभ्रिथिं माने बिथांमोननि जायगा एरियाया माने मा होनो लोगोफोर जों दा फुजाथिं थांदों लोगोफोर नै जों गणेश मन्दिराव मोनफैबाय फाइनालि ओमफ्राय नै ओरैहाय गुदुं माबायाव कंकर बायदियावसो माने हाजोनि माने मा होनो बेखौ गुदुं कंकर माने मा होननांगौथाय आङो बे सिङावसो आरोखि मन्दिरा अखा हाबाबो सिया बेबायदि आरोखि ओमफ्राय ओरैहाय नै एकदम बेबायदि माबा बिसोरनि बाबुनि हासुनायसो नामा बिसोरो आं मिथिला बेखौ बिदि दंलाबायो आरो खियाथ' बुंनोनो नाङा बिसिनि खिया बुहुद दङ जेव खि गोदानबो दङ फुराना खिबो दङ आरोखि बेबायदि ओमफ्राय नै जों फुजानि थाखाय लाहार फाहार खालामबाय जोंना रायजोआ आदैमोनहा लाहार फाहार खालामगासिनो दङ जोंबो खुलुमनोसै ना मा होनो आंबो गय जरा फाथै जरा धुप सलाय लाबोखादों नालाय होनानै आंबो खुलुमनोसै ना मा होनो लोगोफोर नै सिङाव खोमसिसो सिङाव खिन्थु स्रां नुदों आरो मबाइलाव एसे नायनानै लादो जाय बिथांमोना फैफेराखै आंबोथ' फार्स्ट टाइमसोथ' नायनानै लादो बै सिङावबो दै दं सिंथाराव दै सेरमायनाय बेबायदि गुफा सिङाव आरोखि गुदुं सिं मा होनो गुदुंथारथ' होनला बेखौ नायनानै लादो नोंथांमोना जोङो फुजानि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ नायलांबाय थादो बाबा गणेश दुगैग्रा बेयाव ada buru juga video kalian akan ho bicara baru di kelaka नै लोगोफोर जाय बिथांमोना हाजोनि ना नुफेराखै नायदो भुटाननि हाजोनि ना ओरैबायदि जेवखा नों गावनि मेगनजोंनो नायदो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथाङा जुदि रियेलाव नुनांगौबाथ' आरो बुंनोनो नांला दा भिडिअआव इन्जय खालामदो जाय बिथांमोनहा नुफेराखै हाजोनि ना बे नाया बिदि एसे फिसा नङा एसे गिदिरानो ओरैबायदि जेव माने आसि एरलायनो जायगा गैया आरोखि ओरैबायदि रुगुंसिम फैयो माने बिथांमोना रावजोंबो सिगिजाफेराखै मायाखै नालाय बेखायनो गिया आरोखि गोमोन जायो मानसिफोरा आरो आसि होयोबा दैयाव बे आसिखौ सख'फैलायो माने गिनाय गैला आरोखि बिसोरनाव माने फोथायनाय दङ रावबो लुकसान खालामाखै नालाय गावसोरखौ बिनि थाखायनो ओरैबायदि जेव बुंनोनो नांला जों बेयाव लक्ष्मी फुजा होयो लक्ष्मी फुजा बेयाव जोंहा बिराद गोलाव लामा हान्थिबोबाय जोङो बेनो लास्ट बेयाव लक्ष्मी फुजा होयो गोदो गोदायनिफ्रायनो
होबोनाय बिथांमोनहा नै आदैया ओमफ्राय उन्दुनो ओंखारबायनो आदैया जोंना बेसारा फुङावनो फैनो सिखारनानै खामानि मावनानै माबानाया बिसोरसो ओंखायनो दा आंबो एसे खुलुमना लानोसै ना मा होनो जोंना रायजोनिया होखांबायानो आरो गावबा गाव गोसोबायदि होनो हाबाय आरोखि नैबिदि लाइजौ फिसा फिसायाव होनानै गय जरा फाथै जरा धुप बिदिनो प्रसाद होग्राफ्रा प्रसाद चलो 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 जोङो दा गणेश मन्दिर आरो लोक्षि मन्दिरनिफ्राय फैबाय लोगोफोर आं फैनायखौ माने लाबाय थायाखिसै बुहुत लामाया खस्थ' जायो नालाय थाबायलांनायाव अन्थाइ गिदिर गिदिरखौ बारै बारैसो थांनांगौ जायो दाथ' आथिं साजोब्बाय आरो मा होनबावगोन देहाया फुरा दा जों आफा बोराइ बाथौनाव एसे बोर बिबाय जोङो बिदाय लाखाबाय आरोखि जों नैरैहाय नायनो हागोन नैरैहाय जोंनि आफा बोराइ बाथौआ बेयावनो बयबो नै गय जरा फाथै जरा होनानै खुलुमनाय बे जोंनि आफा बोराइ बाथौ ओमफ्राय ओरैहायबो जोंहा भगबानफोर दंजोबो बिथांमोनाबो जाहायलाय ओरै दंजोबो गासिबो गोबां माने धोरोमा एसे जुदा जुदा थायो नालाय जोंना बेखायनो माखासे आथिंहाय होयो सोरबा बिबारनि होग्राया ओरैहाय होबाय जोंना ओरैहाय जाबाय आरोखि गय जरा फाथै जरा होग्राया ओमफ्राय नै ओरैहाय जोंहा बरमानि बिस्वहरिया ओरैहाय जाहैबाय गाहायाव जोङो खुलुमखांजोब्बायानो गासिखौबो दा मा होनबावनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामदो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन ना मा होनो लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव